hai teisa kok sana bagi mati filka jeng kini hanawo officer in charge tampuar usi udden niaro kok salaiya jeng petition likha je justice ni bagai kini bujak nai rok kini party kormi rok boni bagai immediately 24 ঘন্টা bising borok no je bunai rok no marom nai umtui nei jeng kok sapuru oro officer in charge bogo sika obosio nainai amtui nei ko sika engkai dei elaka shanti shringkhola bojai nareknani bagai bobo saka जों बाबनो सहमत पोषण खायखा गाजेनो अरबते कायसा कक हंखाय चिनि कर्मी रक बुजाक बायमान उलो पार्टी अफिसो चिनि कर्मी रक हारैसि थांबायखा हाइपान अर तिनि बेलायखाय लासिमान सिसाक गठना कायसा हंखा चिनि आईपीएफटी पार्टी वाई डिविजन आन्डारनि जाम्पाहावार अंचल कमिटिनि अफिस ओ अफिस नगो नक हामला खायजाका थाबोनि दारा हंखाय अमो हंखाय CRPF जवान रक ओ चिनी पार्टी ऑफिस नि बेरा रक बखगै सिबायखा ओ बेलायखेनो लासिमा सिसा गठना कारण जों साइमांखा अरनि उसिनो जों सोंखा तांगै दिनै बरक बुलायमान जागा पार्टी ऑफिस दिनै आक्रमण खायजा पार्टी ऑफिस दिनै बखगजाक ओ ककनो बसाका बिनि आइननि मुताबिक लॉ एंड ऑर्डर नि मुताबिक सीआरपी रगनो कखनारि मालिया बआबो हाई स्टेटमेंट जोनो साइखनारिखा गाजिनो जों आबोनो 124 बैटेलियन सीआरपीएफ आबो नो जों सिनि डिस्ट्रिक्ट नि सिनि पुलिस सुपार एसपी साहेब नि थानि जों आवेदन खायनाय आबो जेहेतु सेलेंमे सिसा गथना একটা प्रशासन ओंगै प्रोटेक्शन खायना फाइमानि একটা पार्टी ऑफिस नो अस्थायी पार्टी ऑफिस मानन थुसिना आबो तब तो चिनि कर्मी रो आसुमान जागा गाजेनो आबोनो बेलायखेनो निंदा जानगो अब नायना नेंथुन डिपार्टमेंट हइते नायना नेंथुन अब जों जस्टिस नायो अब दिनै जों बुजिमानखा थांनो साका दिनै उसी चाम्पहार दिनै उद्यन बाबु बो साइखनारिखा दिनै आनकन्ट्रोल ओ सीआरपीएफ नक याग्रिखानि साका जों थागिया कारण जों चिनि आईपीएफटी श्रृंखला पार्टी जों कुनो अगणतान्त्रिक लामाओ जों संग्राम खाया जों नायो टिप्रालेण्ड सेपारेट स्टेट 2009 नि सिमिं जों दरकार नाखाय बुइबायसि बुजागो जों चिनि बरक बुइनो हात खाया अब प्रमाण गिलामा दङो गाजेनो अर तिनि सुस्थ शांति परिवेश এই চাম্পহার এলাকার সুখ দিন যে তংতংমানি अब जे शांतिनि परिवेश नष्ट खायनान बागै अब दायी तिनी जे अरब चिनि पार्टी कर्मी नो पुरो याक्ति सानार बरौनो दायी अब चिनि आईपीएफ गणतन्त्रनि माध्यमे गणतन्त्र प्रिय शान्तिकामी जोंर जतन रुम कुथुं এই এলাকার बासि शान्तिखै तंनानि जों नायो जों कुनो अब डेमोक्रेसि तुइ जों आन्दोलन खायया गाजेनो अम जों नायो ताबो जे सरकारी भावे अब इन्वेस्टिगेशन खाई इमिडिएटली 24 घंटा बिसिं रमिया हंखाय जों आगामी दिनाव गणतान्त्रिक पथेनो आन्दोलन दैब ग्राक जबा जों तिसानानि आबो चिनि प्रतिज्ञा दं थांबाय।